माथो सानामोन नोंलाय माया? नोंनि आसिखौ जबाय सानदोंमोन नामा नोंलाय? फाग्लिया इमान गोसा दानबाय नालाय। नाथाय बेथ' नकिया आसिसोना। बिखा ख्लाब मोनलायलायथारदोंमोन नामा नोंलाय? हो माया? थोदो फाग्लिलाय इमान गिहोबाय आंखौ दसेनो। आंनि आसिखौनो जमारबायसो नंलायलायदोंमोन आङो। माया बेथ' बास नामुनासोमोन दा। मा होनखो होमबा नों मायानि आखाइखौ दानाखै? गोसोब्लाथ' आं सोरां दानथारनोखौबो गिखाया मिथिबायना। नाथाय नोंनि हिन्जावखौ एसे सिगिदों आङो। माइदि मोनो? बोरै नांदों माया? गोसोफोरा मोजां मोनदों? फाग्लि बेफोरबायदि खालामो नामा सोरबा? हो? आं माजों ओंखाम जानांगौमोन? माजों खामानि मावनांगौमोन आङो? बेथ' आंनि प्रब्लेम नङाना? डक्टर सार एसेबां गिनाङा दे आरो आंखो। बेहाय आइ बेफोरजोंनो नांबाय थायो नामा? थुदो न'फोराव बाराखौबा हालासोहाय आङो। मानसिजोंनो खुनु बिसास गैया देनाय। बापरे। रथ'जोरि बेवहायथ' रायजो राजाफोराबो दंखायो। जोंखौथ' नों साजा होनांगौ होखाबायानो। साजा मोननांगौ जोंहा मोनखाबायानो। आरो माबाफोर बाखि दंबावो नामा होमबा माया? औ दङथ' आरो माबा सोंनांगौ दङ नोंनियाव। जाबाय दे माया थुदो न'आव थांसै। नै सोरां मा नों मिथिनो लुगैया नामा? आं जेखौ सोंनो नागिरदों खोनासंनानैथ' लाग्रोना। नोंनि थाखायबो मोजां सोरां मिथिना लानाया। दे होमब्ला जेरै बुंनाय नोंदि एसेबां गोबाव हौवा गारनानै थाहैदों बोसोरबा बुंनायसाय बहाय मा खालामहैया नोङो? आरो नोंनि खिन्थानो मा दरखार आंहालाय? जेराव खिथाया जेखि खालामा खिन्थानांगोन जेरै जोंफोरखौ मा नोङो रायजो राजानि सिगाङाव बुंबायबालाय। गुबुन जायगायाव थांनानै सोरबा गोसथोनायफोरजोंथ' थाङाखै नोंबो? जोंथ' आरो मिथिस'आबो खोनास'आबो नुवाखैबो। मा थिक मा बिसास हो जुरि? मा बिसास नोंखौबो मालाय जुरि? बुंलाय फोरमान होनो हागोन नों जोंनो माबा? रायजो राजाफोरा इफोर आफाफोर नोंसोरबो नुवाखै जोंफोरबो नुवाखै। बेथ' बेसेबा गोबाव फिसानिफ्राय गोजानाव थांबाय। बेबा मा खालामहैदों बहा थाहैदों बेखौबोथ' मिथिना लानाया मोजां ना जोंनि थाखायबो। बुं दानिया जेरै बुं। बिथ' जानांगौ बे फैफानाय लावगिया बेनोथ' नोंनि गोसथोनाय नङा जेरै? नोंबोथ' जानांगौ गुबुनजों थाहैदो। मा होननाय जाखो बेलाय माया? सैथो बाथ्राखौनो सोंदों आं सोरां। होमबा बे लावगियालाय मानोथो फैफालायदों सोरां बुंनाय? लावगाजों मा सोमोन्दो दं बेहा? सोरजों मा सोमोन्दो दङ? गिबियावनोथ' नोंसोरनो जेबो फोरमान होनो गोनांथि गैया आंहा मिथिबायना। जाय फोथायग्राया फोथाय आरो फोथायाबा था। बिदिबा बाथ्रा नंमारगौसो ना जुरि? नुबाय सोरां नोंनि हिन्जावआ मा खालामहैयामोन? आरो जानांगौ बे फिसाला होननाया बेबो नोंनि नंखाया दां बियो। मा बुंदोंलै नों साला? मा सानदों नोंलाय माया? आंखौबो आंनि फिसाय बायदि सानै साथाम लाग्रा सानदो? नंखागौ दा नोङो बेखायनोथ' जेबो बुंनो हायासै। सिरि थांखाबायना आङो। मोननायावनो मोननाय सोंखानांगौ सोरां बेफोर खोथाखौबो। ओरैनोबा जोंखौ जेबो बाखि दोनाखैबालाय हा गावखौबोथ' सोंनांगौ ना। बुं जेरै मा प्रुफ होनो हागोन नों जोंनो? मा फोरमान होनो हागोन? खिन्थानो हागोन? सोरां नोंहाबो सोंथि दं नामा आंखौ लानानै? बुंथ' आरो जुरि बहा थांनायमोन नों मा खालामहैयामोन सोरजों? आच्छा खमसे खम नोंखौथ' सानदोंमोन आं सोरां नोंहाथ' फोथायनाय थागोन। आरो जोंहा फिसालाखौ लानानै जेबो सोंथि दाबुं मिथिबायना? दे होमबालाय खिन्थाखादो ना दानो। मा फोरमान नांगौहाय नोंसोरनोलाय? बुं मा फोरमान नांगौ? आं बुंगोन ना आं खिन्थागोन जुरि नानिनि सोमोन्दै गासैबो। सोरजोंथो थाहैया बेलाय? देदे बुंदो जेरै। बेखायनोथ' जेबो इन्टारानो गैया बेना। जोंखौसो होनदों नामा? होमबाथ' नोंनाबो थाखागोन। आच्छा नों नुदों नों खोनादों नों मिथिगौ? मा गोनांथि बिसोरनो फोरमान होनो? गावनि फिसालाखौबो नंगौना नङा फोरमान नांलायनो? आं जेबो गोनांथि साना मादै बेफोरखौ। आंनि गोसोआ थिगैनो थाबानो जाबाय। होमबालाय खिन्थानानै होनि आङो।
नै खोनासं होमबालाय नोंसोरनो फोरमाननांगौ ना आं होजोबगोन गासैबो माहाय सोरां हा नोंनि गोसोआबो एसेबां गोसोम नङा होमबा बे हिनजावजों थाफायै नोंनि गोसोफोराबो बेनि बायदि जालांबाय नङा होनबा जुदि नानिया थांजेननाय समनिफ्रायनो हजों जोंजोंनो थाबोनाय जोंनि नोजोरावनो थाबोगासिनो आंथ' बेखौ जेबो गोरोन्थि नुफेराखै दिनैसिम गोरोन्थि मावनायखौनो नै रायजो राजाफोर बयनिबो सिगाङावनो आं बुंना होनि जोंहा आबौ फिसायाबो जोंहानावनो देरबोनाय उन्दैनिफ्रायनो बिमा फिसा सानैबो जोंनावनो थाबोनाय हा एसे मोजां थाबोदों माब्लाबाबो गोरोन्थि होननायखौनो मावफेराखै हा माबोरै बेबायदि बुंनो हाखोहाय नोंसोरो दा आंनि बुंनायखौ फोथायाबा हजों जोंनि गामियावबो सोंनानै नायहैथां हा बयबो मिन्थिजोबगौ लायो नुदोंबा बुंहाय हा नुवाखैबा बेफोरबायदि जानला मानला आजां गाजां बुंलाबायनो नाङा गोजानाव थादों होननानै गोजानाव थांदों होननानै हा बेफोरबायदि साननो एसेबो लाजिनाय मोनासै नोंसोरो मिन्थिया हसिया बुंलाबायनो आथ' सोरां हा गोजानाव थादोंबाबो माथो हा नोंनिनो सिन्दुर माला गानबोगासिनो लायो नानियाबो दिनैसिमबो बावफेराखै बियो नोंहासो हिनजाव गोदायजों स्राय थादों नाथाय जोंनि नानियाथ' बेफोरबायदि नङानो दे जाबाय दे होमबालाय हाब नोंनो जुदि मिन्थिखायोबालाय फोरमान होखाबायना दालाय दे फोजोबदो बेयावनो नोंनि हिनजावा मिन्थिबायना सोरां हजों थानानै जोंखौ बेसेदि बिमा बिफा बायदि अनदो आरो जोंथ' बेखौ फिसाजो बायदियानो दोनखायोमोन आरो नोंनि फिसालाखौ बेसेबां अनसि फेदेरबोदो नोङो मिन्थिगौ नोङो बेफोरखौ औ सोरां आंनि गथ'आ रावनिबो नङा खालि आंनिल' मिन्थिबायना नों बायदि बेफोरबायदि सानै साथाम लालाबायग्रा बेफोरबायदि नङाहाय मा जानला मानला बुंनो आथ' जोंनोबो नानियाथ' जेब्लायबो नोंसिनि खोथासो खोन्थायोमोन मिन्थिदोंना गोरोन्थि जाबाय दे सरि नंमारगौ मोजाङानो जादों नानिया नोंनिफ्राय गोजानाव थांनायानो खमसे खम हजोंहाय जोंजों सुखियैथ' दङमोन आरो हजोंहाय माथो खालामनानै जायोमोन बेलाय ओरैनो बेखार थानानै जायामोन मिन्थिबायना जानला मानला आजां गाजां खामानि मावामोन गावनि रोंगौथियाव मोननाय खामानिसो मावनानै जायोमोन जोंहा नानिया मिन्थिदोंना बे फैफानाय आलासिखौलाय मा बुंदोंहाय बे बाबुआथ' जोंखौ जेब्लायबो नांगौ समाव हेफाजाब होबोनायसो आरो बेखौनो बेबायदि गाज्रि सानबाय नोंसोरो नानि बिसोरजों रायलायबाय थायो नामा नै सोरां जेबो साननो नांला दे आरो जि जाबायसै आरो बे जोंखौ बिदि खालामनाया जाम्बालाय बेफोरलाय मासै जोंहा माने सानाय सुनायफोरासो खारगोन दा गोसोब्लाथ' आंबो जेरैखौ नरकफुरियावसो फाथायनो हायोमोन नाथाय खालामाखैसो दा जाखागोन माखौबा सोरां बिसोर आंखौ गदाय लादों होननानै बिराद नारसिननो नागिरदों आरोना नाथाय नों जेबो एख' टेनसन दाला मिन्थिदो जोंखौ जेबो खालामनो हाया बिसोरो मिन्थिबाय माथो खालाम बाखि दंबावोलै माथो दाम जाखाबायानो नोङो बे दाम जानायलाय मासै जेबो मोना बेफोरखौ आङो होमबा मोदोमफोरानो सानो रोङा ना माथो नोंनालाय बेबायदिखौनो साननानै लादो आरो सोरां फैदो न'आव थांदिनि न'आवनोथ' थाङाबालाय माथो खालामबावनांगौ जाखो नोंनोथ' बिदि फैनाङामोन ना नङाबा बिदि गन्डगलानो जानाय नङामोन दा बेफोर गन्डगलखौलाय मासै बेफोरलाय जाबाय थाखायो दा आथ' नै सोरां न'आवथ' थांनाया थांगोन जोङो नाथाय ओजोंलाय मानो ओरैनो थांनांगौ जाखो मा होननो सानदों नोंलाय नाय सोरां जोंनिया बेसेबा गोबावनि उनावसो जोंनि जिउआव फैफिनदों नङा होनबा लोगोसेथ' आरो नोंसाला नामा अब्लालाय नोंनि फिसाला मानिथ' आंनिबो फिसालायानो जाबाय जा मोजां दा आंहा फिसालाया नाथाय मा खालामनोब्रा आंखौबो सेयानो आंनि फिसालाया बेखायनोथ' जाम्बालाय सोरां जों जोंनि फिसालाखौ लानानै थांनोसै आरो नाय सोरां जुदि बियो जुरिजों थाफाबाय थायोब्ला जुरिनि आखल आखुफोरखौ सेस लाजोबथारसिगोन माने गाज्रिसो खालामगोन आरोना बियो नोंनि नोंसालाखौ जानो हागौ बेखायनोथ' आंनि फिसाला आंखौ सेयाना नों थिगखौनो बुंदों माया बेखायनोथ' सोरां जोंहा फिसालाखौ लानानै थांनोसै जुरिनिफ्राय आरो केसफोर होयोब्लाबो जोंहासो देरहाखागोन दा जुरियाथ' आंजों थांफा होनाय नङाना
बेफोरखौ सिन्था खालामनाङा नोङो जेने थेनेबाबो जोंहा फिसालाखौ हजों न'आव लांगोनो हाबानो जाबाय दे आरो सोरां नों लुगैया नामा नोंनि फिसालाजों थानो एसे गोबाव नोंनिफ्राय बेसेबा गोजान लांबाय बियो नोंसालाखौ नंगौथ' आरोलै ओं सोरां ओं बेखायनो बुंखादों आं नोंखौ माब्लाबा बियो फ्लद थांफिनबायोबा फिसालाखौ लानानै बहा मोनगोन नोंलाय जुरियाथ' थांनाय नङाना जुरि थाङाबालाय माथो जादों नाथाय नोंहाथ' नोंनि फिसालाखौ नांगौना नांगोना नाङा बुंलाय सोरां नांगौथ' आरोलै मानो नाङा जानो आंहा फिसालाखौलाय बेखायनोथ' सोरां जोंहा फिसालाखौ लांनोसै आरो माथो उन्दै मानसिना माथो नोंजों लासै लासै थालांबानोथ' बियो लासै लासै नोंखौबो मोजां मोनलांगोन ना जेबो नङा दे आरो बेफोरलाय माथो आरो नोंबोथ' बिनि बिफाखा जेराव माथो नों अना नामा गावनि फिसालाखौ बे जुरियालाय मासै जोनोम होबानोखि गावल' बिमाबा बिमा जानो हायो बिफाया जेबो नङा नामा दे होमबा नों न'आव थांग्रोलाय फैगासिनो आरोथ' जोंहा फिसालाखौ लानानैनो फैखादो सोरां मिथिबायना न'आव थांनानै जोंहा फिसालाखौ नेबाय थानोसै आङो थाथ' नों जुरि मा सानामोन नोंलाय नोंसालाखौ बिराद गोजानाव दोननानै सेभ खालामनाय बायदि मोनदों नोङो नायदो एबार मायानि नोजोरा माब्रै नाङा नोंनि नोंसालानाव सोरांनि फिसाला अननायाथ' गोजाननि बाथ्रा दे लाबो सोरां नोंनि हिन्जावा नोंनि नोंसालाखौ नेबाय थागोन जुरि नोंनि नोंसालायानो नोंनि जिउखा नालाय बहुद खस्थ' होदोंना नोङो माथो जालायखो सोरां न'आव थांनो ओंखारनाय मानसियालाय माथो उल्था गिदिंना फैफिनगोन नोंलाय आंनि फिसालाखौबो लांफानो आं आरो नों मिथिखागौ ना बियो माब्लाबाबो जानो हाया होननानै मोनथिगौ आं होमबाबो बुंबाय आं आंनि फिसालाखौ लांगोन आं खेबसे होमबा गावनि न'आव थांनो मोना नामा बेलाय जुरि मोजाङैसो बुंदों आङो बांद्राय गोबाव नङाना दसेल'सो आंनो दोनफैफिनगोन ना माथो आरोलाय आबा सानसोरांखौ नों लांफानो दे होमबालाय सोरां आइ आफामोनाबोथ' नायनो लुगैगासिनो नङा होनबा बेखायनोथ' बुंदों आङो दे लांफा बिदिबालाय आबा सानसोराङाबो नायनो होनबाय थायो नाथाय नों बुंबासो मानिगोन ना नङाबाथ' आंजों थांनाय नङा नोंखौ नेगासिनो दंमोन दा आङो नंगौना आबा साना नों मिथिया आरो मिथियो दे आबा ओमफ्राय माथो ओमफ्राय नों आलासि जाहैगोन ना जाहैया साना बाहायहाय नोंसा आफानि न'आव नों सम सम थांनो बुङोमोन ना थांगोन ना थाङा सना नोङो ओमफ्राय आं बिसोर आंजोंबो थांनानै आयै नै आफा साना खेबसे थांना नायदो नामा नोंनि आबैमोनखौ नायना फैदो नोङो दा थांना नायै होमबा आं मानो थांनो ओहो साना बिदि बुंनांला दे आरो दसे सम नोंसा आफाजोंबो थाना नायदो साना ओमफ्राय आं मानोथो थांनो आयै बेरायथावथाव थांदो आरो आबा बेरायना फैदो आबै आबौखौ नायदो आयंमोनखौ नायदो आरो लोगोसे नोंनि आइ गथायखौबो नायदो नों थानो सुखुवाबा ना थाबैनो फैफिनबानो जाबाय आरो नोंसा बिफायाबो एसे गोजोन मोनथोंसै आबा दे थांफादो साननैसो थाहैनानै फैदो जोमायाथ' गाज्रिखासै नङा होनबा गाज्रिसो सानखायो आंखौथ' सोर बुङा आयै बुंनांगौ मा दं बेथा मिथिखायो दे आरो आङो हगारहरनोथ' बादोंमोन आंबो नाथाय एसेबां मानि गोसा बेफोरबायदि नङाना आंना आबा दे होमबा आयै आंना आबै आबौमोनखौ नायना फैनोसै ओमफ्राय ना बिसोरखौ आं फैबा ना जोंनावबो लाबोफागोन दे आयै लाबोबानो जाबाय दे साना
आबासना आरोथ' हजों आबै दङ आबौ दङ आयंमोन दङ बिसोरखौबो लोगो हमना फैदो खेबसे नोंनि थांनायखौ लाखिला दे आङाबा थां नोम्फाजों थांदो ओमफ्राय नोंबो थाङा आयै आं नोंखौ बेवहायनो नेबाय थागोन आबासना नोंथ' मिथिखायो न' आं मानो थाङा होमबाबो आं थांना फैनोसै आयै नोंथ' आरो आबै आबौमोनखौबो नायनो लुगैयो होनोमोन न' होमबाथ' आंनि बाबा सनाया आंजों थांसिगोन आरोना नोंनि आबै आबौमोनाबो बेसेबांबा खुसि जासिगोन मिथिबायना आबा नाथाय नोंखौ फोथायनानैसो आं आंनि फिसालाखौ हगार हरबाय सोरां नोंजों जायजोंखि नोंजों सोमोन्दो गैयाबाबो आइ आफामोनजोंथ' जेब्लायबो जोंहा सोमोन्दोआ थाखागोनानो बिबै बिबौआबो खेबसे नायथोंसै आरो गावनि फिसौलाखौ नाथाय जेरैबायदि लांगोन बेबायदिनो दोनफैफिननांगोन आंनि फिसालाखौ सोरां दिनैसिम एसेबां अनसि फेदेरबोदों आं आंनि फिसाखौ जेबो दुखु होफेराखै खबरदारखा सोरां मोनसेबो दुखु होनो मोननाय नङा आंनि फिसाखौ दाथ' हजों इमिमोन आइमोन दङ ना बेखायनो जेबो नङा दे आरो दे जागोन दे आबा नोंनि आइया नोंखौ जेब्लायबो नेनानै थानोसै आरो गोजोननाय थाबाय जुरि आंनि फिसालाखौबो दि नों आंजों दसे समबाबो हरबाय नोंनिफ्रायथ' आंनि फिसालाखौ गोजानावसो दोनगोन आं जुरि दे आरो सोरां नोंनि बायदि एसेबां गोसो गाज्रिथ' नङाना आङो नोंखौ फिसालाखौबो लोगो हमोबाय आरो नों जेरैबायदि लुगैदों नोंसालाखौबो नोंजों सानैसो हरसिगोन आङो एबार नों आंनि फिसालाखौ मारै गोजान खालामो आंनिफ्राय नायनो थांसै ना सोरां ओंथ' आबा सना थुदो आंथ' नोंखौ दसेबाबो मिस खालामसिगोन ना आबा मिसेस सना नोंनि आइजों थाब फैगोन ना आबा ना फैगोनथ' दे होमबालाय आबा सना बाय बाय आबै आबौमोनजों मोजाङै थादो आरो मोजाङैनो रायलायदो आयंमोनजोंबो आयंमोनबो दङ दा नोंखौ जि अनखागोन बिसोरो नों आंखौ नेबाय थादो आयै दे सना नोंनि आइयालाय बहाथो थांनो देनाय आरोथ' मायाखौ बुंखा सोरां आंनि फिसाखौ जेबो दुखु दाहोथों बियो जागोन दे जुरि मानो दुखु होनांगौ जाखो आं थानायावलाय नोंनिल'थ' फिसा नङाना आंनिबोथ' फिसाला दा दे होमबालाय सोरां थाब्लाबो फिन जोंहा बाबुआ नोंथ' थांनाया थांखाया बेखायनो लिंक खालामो दे आङो मा दरखारनि थांनोसै आंलाय दे नोंनि गोसोसै आरो आंहाथ' आंना फिसाला थांगासिगोन ना माबाफोर जुदि मिथिबायना सोरां आंनिफ्राय गाज्रि जानाय नङा खिन्थु बिफानालाय सोरां बिफानि गासैबो दायित्वखौनो खालामजोब आंनि फिसाखौल' खुसियै दोन आबासान नोंनि आइजों थाब फैदो सना आंनि फिसालानिफ्राय आं दसेखौनो गोजान थानो बायो नाथाय मा खालामनो सोरांजोंबो थानो नायथोंसै आबाया गाज्रियाथ' आं गाज्रिखासै माथो होनबावनो गाज्रिखौलाय नोंनिफ्रायबो एसे गोजानाव लांबायना आङो आरो दाबो दे सोरां गोजान दोननो सानला आं नोंनिफ्राय नाथाय गोसान मानोबा दसेसो मोनबाय थाबाय आंखौ दिनै बेयाव हगार हरनोनो ओरैनोथ' इमि दं आइ दं आफा दङ अब्लाबो आरो सोरांबोथ' दङ ना आरो आंहा आबा सनायाथ' दासो उन्दैना दे जेबो नङा दे जुरि बांद्राय सानफ्रांदो नोंबो बे मायानि थाखायनो हे साला माथो होनबावनो आरो फिसालाया दसे थांनायखौनो एसे बोरैबा मोनलायलायथारदोंहाय आंहा गोसोआ